Hi guys, welcome to my YouTube channel. Jung dinai bwigri jano nagirdों आरो जों बे bwigriखौ औवा हासुङावहाय देनानै जागोन नोंथांमोननो जों देखायनो हास्थायदों अननानै नोंथांमोना नायलांगोन मोजां मोनोब्ला अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन bwigriया रेडि जाबाय बानलुखौ सोबाय बानलुआ जाहा सिङाव सोबाय बिथराव बिनिफ्राय जाहा बिथिं दोङो दुन्दिया मस्ला पियाज बिलाइ चिल्ली पाउडार सामब्राम गुफुर संख्रि गिलिगोन दिलाय ना जाबायना जायाखै नायफां जाहा बानलु देगासिनो बिथां बन्दाया आरो इथिं गब्लङाबानो जाबाय खिन्थु लागाव खासैलायदोलै आदासे खासैलायदो ओइ सेखायालाय बेगरखौबो बा गब्लङो दे बेगर होना दे बेगर होना गब्लं संग्रा bwigri होबाय बेगर होआ गब्लं होजायो होनाङा गेसावसोलै bwigriखौ सोबाय बायदि खालामजागोन देन्जार बरिया जाखादों जानो ayo mas jam loh nih jangan pak betul udah badi goथाव bwigriया जोंनिथिंनि बायदि bwigri मोनखानाय नङा जेरावबो angol aja bukan ada kamu lah alu baik ni mana kue alu baik kecil singku nơi gondong ada blok gas baik kedua kali pak kalau gas tinggal top super kita le tidak ikut boleh beri orang biru le yang jadwng nanti hele itu semua dong bukan semua dong masih lagi selain jodoh yang mana hele kata bwigri kedang nah nih udah Mabio. bwigri Mahal. baik naik ada lagi baik naik satu lagi dong Mahal na jadwng yang punya nama. kan saya mobil kacau mah hello ini lah Nó cho nó ba.
जाखोन जादों एवखिना होलायो जाखांबाय सानाय नायनोबा सालायाव गनखौ लानाय नायनोबा Lu say rồi anh nư bỏ thọt Gì đây? Aku lah nani. Tamam boria kah? नोंथांमोना जुदि जायाखैबा देनानै जानो हागोन देनानै जानाया खिन्थु बिराद गोथाव जायो जानायफोरावबा खुगा सिबाय थायो